दिनै सानडे स्पेशल ना बाजारनिखौ लोगोसे दानिया हेल' लोगोफोर दिनैनि दिनाव नोंसोरखौ फिन खेबसे बरायहरफिननानै लाग्रोनाय जालायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै नै दिनै मादैया मोनसे भिडिअ गोदान आपल'ड खालामनो नागिरदों दामानि भिडिअआनो जाया जाथारदों मादैया सम बोथोरानो बुहुद खम सम थोआ जाथारदों बेस्थ' थाथ'थारदों ओंखायनो आं भिडिअखौ आपल'ड खालामनोबा लानोनो टाइम मोनथ'वाखै दिनैनि दिनाव मोनसे भिडिअखौ आङो नोंसोरनो दिन्थिहरनो नागिरदों बे भिडिअआनो जाहैबाय खान्थालजों दाउजों संनानै जानायमोन दे लोगोफोर बेबो हाया हास्लाबा संनायसो दे लोगोफोर थेवबाबो नायलांदो मोजां जायाबाबो मादैनि भिडिअखौ अननानै जोबजासिम जायफोर चेनेलाव गोदानफोर हाबबाय बायदोंबा बिसोर अननानै साबस्क्राइबखौ खालामहरलायलायदो मादैया दामानि एसे बेस्थ'आव दंथ'थारो नालाय एखे हास्लाबथारा दे सनाफोर भिडिअखौनो दामानि लानो आपल'ड खालामहरनो होमबाबो आं दिनै मोनसे भिडिअखौ हाखु दाखु खालामनानै एसेबाबो माबानानै सेबखांनानै नोंसोरनो देखायहरनो नागिरबाय मादैया दिनैनि दिनाव भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे नायलांबाय थादोलाय नोंसोरबो दसेखिनिखौ अननानै मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै होदोलाय दे लोगोफोर नै लोगोफोर जोंहा खान्थाल जानोसै दिनै खान्थाल ओंख्रि थाइथाम मानसि बुरजा नालाय हानानै नायग्रोनोसै बेसेबां जायो दिनै सानडे स्पेशल ना खान्थाल हाग्रोनोसै दा माजों जानाय जायो जानोसै ओरैबो नै सजना हादों सजना आइटेमानो बेलेगथार दिनै आरो नै ओरै दालि रुदों नै दालि ओरैबो नै बाहागिफोर माजों जानाय जायो बेखौ होनथ'नो हाला दा संबासो मोनथिसिगोन खान्थालखौ एसे रुदुमनानै लाहोबाय दे लोगोफोर फादुबदुबा खारनायनि लोगोफोर नै जोंहा खान्थाल ओंख्रि संनोसै दाउ एवग्रोनोसै नायलांबाय थादो मादैनि खान्थाल ओंख्रि संनाया माबायदि दाउ देसिजों दाउखौ एवनानै लाग्रोनोसै रेडि लाखाजोब्बाय नै अराव नै सामब्राम एवनानै दाउखौ होसननोसै नेने ब्र' न'नि नङा दे दाउआ बाजारनिसो लोगोफोर टेस्टि मादैनि संनाया माबायदि जायो खोबथ'नानै होनोसै दे लोगोफोर दसे लोगोफोर नै दाना संख्रि एसे होना लानोसै नै जोंना गामिनि जानायनि नालाय संख्रि दुंग्राफ्रा लुदुमी जोंना स्टेन्डार्ड गैजोबा रायजोफोर जिरा एसे होनोसै जिरा देनाया नैबेसो दे लोगोफोर जिराजों सामब्राम गुफुरजों देजाबाय बेहाय एसे होना लाग्रोनोसै आंबो बिदिनोसै ना रायजोफोर संनाय खावनायाव बिदिनोसै आलादिङासो होमबाबो एसे देखायहरबाय मादैनि संनाया माबायदि नायलांबाय थादो खोबहाबनानै होनोसैलाय दसेनो लोगोफोर दानिया नै खान्थाल रुसुनसै लोगोफोर दाउआव मानसि बुरजानि नालाय जोंना गासिबो बुरजा जायो लोगोफोर आलुबो एवनानै लाखाबाय नै एसे आलुखौबो दाहाय होनोसै बेखौ गरमबा आलु एसे होबासो गोथाव मोनोना लोगोफोर अराबो जि दुंसिनोहाय
दाबायदि बोथोराव गोजां बोथोरावबासो मोजां ना संनो लोगोफोर अरदाबाव आं खोबहाबनानै होथ'नोसैलाय दसे संग्रोथोंसै खोबहाबनानै होथ'नोसै नै खामथाब जाबाय दे लोगोफोर दानिया आलुखौ होना लानोसै आलुआ एवखानाय नालाय सेनेने सेवब्र' होबाय बेखौ ओमफ्राय दै होनोसै बोथोरनि खान्थाल ओंख्रि जानायनि खोथा लोगोफोर बांद्राय संबाबो फादुबदुबसो जायोना खान्थाल ओंख्रिया खोबथ'नानै होनोसै दाना लोगोफोर नै जोंहा खान्थाल ओंख्रिया मोननोसैनो मोनबायानो होनजायो एसे दै रानबानो खांनोसै भिडिअआव फुलाला नुदों दे रायजोफोर ओरैनोबा बिराद कालारफुल ओंख्रिया गोथाव टेस्टिथार नायनायाव नै लोगोफोर जोंहा ओंखाम जानोसै दहाय खान्थालजों माबाजों संनाया आं ओरैनो एसे देखायहरबाय नै ना बाथोन सिग्लिनाय सामब्रामजों दालि जहल लाबाय लोगोफोर नायलांबाय थादों मादैनि भिडिअखौ मादैया जानोसै नै खान्थालजों दाउजों बिराद टेस्टि न'नि बानलु बे ना बाथोन एग्लिनाय दे सामब्रामजों हय फैसिगोन जोंहा गोथावखा जुरिपुति लाफा सानदोंमोन जुरिपुति बेगर सांग्रायो जा गोथाव जाखादोंलै लोगोफोर लकेल ना देसि फैगोनलाय दा हरगोन ना फैसाखौ गोथाव जाखादों लोगोफोर खान्थाला लोगोफोर आं दिनैनि जानायनि भिडिअखौबो बारा गोबाव खालामला आं एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय दे लोगोफोर बाय बाय